इखिनि आसा खालामाखैमोन आरो ओमफ्राय मोखांजों हमन मा Hey everyone, welcome back to my channel. खुलुमबाय boinisimbw नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायबा हरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं नोंथांमोननि चेनेलाव आरो फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लानानै फैबाय भिडिअ बेनो जागोन दे आंनि जा क्लास जागासिनोमोन बरमायावहाय 1 monthनि क्लास बे माने सेकेंड बैचनि क्लास सोलिगासिनोमोन आरो बे माने दिनै लास्ट डे ओमफ्राय स्टुडेन्टफोर माने प्रेक्टिकल डे दङ दिनै प्रेक्टिकलावहाय बिसोर मा रोंखो मा माखो बेखौ नुनो मोनगोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम आरो आङो दा थांनायाव भिडिअ बानायबाय थाथ'ला लोगोफोर डाइरेक्ट क्लासाव लोगो हमहैखानोसै थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर तो दायो आङो बरमा मोनफैबाय डाइरेक्ट क्लासावहाय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबाय स' दायो स्टुडेन्टफोरा फैजोब्बाय फैनानै ओमफ्राय गावबा गावनि खामानिखौ स्टार्ट खालामगासिनो आरो बे 30 days माने जाखिनिखौ फोरोंदोंमोन आङो फार्स्टनिफ्राय जायहा एसे डाउट दङ बेखौ आङो सोंनानै फार्स्टनिफ्राय बुजायना होगोन आरो दिनै स' नायलांबाय थादो लोगोफोर आरो आङो बे इसोरनि क्लास माने प्रेक्टिकेल बुजायबाय थानाय टाइमावनो फंनैसो खोथा बुंनो सानदों आंनि भिउवार्सफोर आंनि इउटुबार फेमिलिफोर जायफोर बिनानावमोना आंनाव सोंहरगासिनो क्लास लाजागोन नामा ओमफ्राय अबेखिनियाव माखिनियाव ओमफ्राय क्लासआ दा 3 batchनि थाखाय एडमिसन सोलिगासिनो जायफोरा लानो गोसो आङो कन्टेक्ट नाम्बारखौ आं आवगायनि भिडिअबो होदों बेयावबो डिसक्रिपसनाव होनानै होगोन थ' कन्टेक्ट नाम्बारखौ आंनिखौ लानानै इयाव SMS खालामबा सोरबा डाइरेक्ट कल खालामनानै मोजाङै रायज्लायहर बेयाव एडमिसन लाजागोन जायफोरा क्लास खालामनो गोसो माने थ' गोबाङानो सोंहरदों बेखिनियाव बेयो आङो आरो फिन खेबसेबो खोन्थानानै होबावनोसै आवगायनि भिडिअबो खोन्थाना होदोंमोन बे भिडिअबो खोन्थाना होनोसै आंनि सेन्टाराहाय दाबनैयाव आरोना नलबारि आरो बरमायावहाय जा बरमानि बाथौ आश्रम स्कुल दङ बेखिनियावनो ओमफ्राय नलबारियावहाय बेबो आंनि न'आवनो माने नलबारियावहाय नमाथि गामिया नमाथि गोलैयो आरो बेहाय दङ सेन्टारा थ' जायनिया जेराव खाथि बेहाय क्लास लानो हागोन आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय स' दायोथ' स्टुडेन्टफोरा मा रोंखो मा माखो माने आङो फार्स्टआव जेरै बुजायोमोन बिदिनो लास्ट क्लासावबो फार्स्टनिफ्राय सोरबा अबे डिजाइनाव मा डाउट दङ बेखौ सोंना लानो थिनो आरो आङो फिन मोजाङै फार्स्टनिफ्राय बुजायना होफिनो आरोना दिनै लास्ट डेआवहाय थ' स्टुडेन्टफोरा गावबा गावनि खामानिखौ मावगासिनो नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आरो दिनैथ' लास्ट दिनै क्लासा जोबथा बिदि नङा दिनै प्रेक्टिकेल डेल'सो बेनि उनाव आरो सार्टिफिकेट डे जागोन नोंथांमोननो शेयार खालामगोन आसा खालामो भिडिअखौ नेनानै थागोन थ' नायलांबाय थादो लोगोफोर बिनितानि अननायाव मालपुवा हेनानि अननायाव टिफिन टाइम हो गया ओइ जाया नामा गथ'फोर गेलारियाव जनाय खाथि दामि जिरायग्राफोरा खाजासिगोन जाफैदोसो नैबो नै खाख्लारि मालपुवा सोरबा जानो गोसोबा बरमायाव मोनगोन होनलाय नै आं हेलो नाय टेस्टिं नंखासो iya sabi na जाबाय macam siapa dah berbuat kita lihat tahu mana tarai dia माया स्टुडेन्टफोरनि अननायाव जे मोजां बुस्थु मोनजादों जों bukan itu mana जि बुस्थु बाबा आंनि मोखांनि सा जानाय आरो बुस्थुफोरा आंनि मोखां गिदिरखा ada bukan mana ओइ आसार जों जाजोब malku ya sudah makan tuh kawan ba iya kontong ya iya baru tuh jalan angin kontong aja jiderai nengah nai jiderai sah kan kontong angin kontong ya sudah जाखांबाय
थ' दायो जोङो साहा लोंखांनायनि उनाव आरो जाखिनि आद्रा दंमोन डिसकास खालामनो स' बेखौ डिसकास खालामफिनबाय लोगोफोर आरो माबा सोंबावनो कनफिउस सोरबा सोंनानै लादो दे जाहाथे उनाव प्रब्लेम जानाङाथो आं रायजोआवसो एस गोनाङाव ओरै थायोना एस गोनाङावबो इदियासो बोरै बानायो सिगांथिंबो डिजाइन जेनेबा बे कटारि इयोलाय मेन पार्टआ बेखौ डाइरेक्ट मानसियाबा बेखिनिया इ प्रब्लेम ना आरो सोरनिबा माबा डिजाइना माबायदि जायो सोंनो सिमि जाबाय जाखाबाय थ' दायो लास्ट क्लासनि जोबथा क्लास ना थेवबाबो दिनै जोबथ'वाखै देसन आरो दंबायो मुथते क्लासा फिनिश आरो दिनै फंनैसो बुंदो दे माने इखिनि दिनाव माखिनिखौ रोंखो इखौल' फोरमायदो आरो खम टाइमनि गेजेरजों फोरोंजानो हादों ना हाया हादों खम टाइमनि गेजेरजों जेनेबा इखिनि आसा खालामाखैमोन आरो ओमफ्राय खम दा जोंथ' मास मोनसेल'सो जादोंना ओमफ्राय बेयाव जिखिनि रोंनांगौ इखिनिखौ रोंदों आरो थेंक इउ वेलकाम हेना हादोंना हाया हादों सिमि स्ल'लिबाबो माने एख'थ' कनफिउस जानाय एख' गैला आब' क्लियार जाबाय दा बाय बाय ओइ जिमि ओंखारग्रोबाय जसना खानाया लानो आं बिन्टा थांसै थ' दिनै प्रेक्टिकेलि फार्स्ट डेआव जा रोंदों जा रोङाखै स्टुडेन्टफोरनिफ्राय बिदि डिसकास खालामनाय जायो आरो ड्रेस डिजाइनफोरखौ काट खालामना दोननाय जायो आरो ओमफ्राय प्रेक्टिकेला सानथाम जायो फार्स्ट दिना बेबायदि काट खालामना दोनबाय आरो नेक्स्ट साननैयाव माने स्टिचिं खालामसिगोन सिलायसिगोन आरो बिसोरो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेनानै थागोन थ' दिनै आङो जा भिडिअ हगारदों बेखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर माने नोंथांमोननि कमेन्ट मोनब्ला माने एसे गोहो मोनो आरोना स' बाय बाय इउटुब फेमिलि